गोदाव नोंथांमोनखौ आंनि गुबुन ब्लगाव गासैखौबो बरायहरफिननाय जाबाय। दिनै आं रिल्स बानायदोंमोन दख'ना गानदों जोमग्रा जोमदों। ओमफ्राय मोनसे बाथ्रा होनबावनो जों दा आबै मोननाव थांनो नागिरदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थौदो होमबा नायलांदो। ड्रेस चेन्ज खालामसै लोगोफोर। ड्रेस गानखांबाय नै खाथियावनो दंफैयो मिनिगासिनो। मिनिदो इसोर नायदो जों दा खुसि थांसै लोगोफोर। जों दा थांगासिनो आबै मोननाव। आगैया थफि हमबाबो हमनो नागिरा। ओमफ्राय मुलिबो लाखादों आरो लामाखौ नायलांबाय थादों लोगोफोर। नेपाल स्कुल मोनफिनलायबाय। नेपाल स्कुलखौनो जोङो खेनथामसो देखायबाय दां भिडिअआव। ओमफ्राय आगैया थफसिखौनो हमनो दा बख'फिनो हमबाबो। दा मन्दिर मोनफैबाय। नै लोगोफोर मन्दिरा दुब्लि मोनसै। आबुंना गामियानो दुब्लि सेर सेरखासो। ओइलाय जों फख्रि दं। ओरै सिदा थांबा क'क्राझार मोनो। नैबेथिं थांबा नैबेजों थांनो नागिरनाया दाखि ओरै लामाथिं। ओमफ्राय नैबेथिं सिदा थाङै थाङै मा मोनो क'क्राझार मोनो लोगोफोर। दिनै माइबारि मोनबाय। माइबारि मोनबाय नै लोगोफोर। माइबारिया जा मोजां मोजां जाखाबाय नायदो। जोंहा माइबारिखौनो नायनाय जाया। जोंना सारियाथिंसो थाङो माबाया माइखौ नायनो। मालाबा नायगोन आरो दैयाथ' दै हाबजोब्बाय। आबै मोननियाव मोनबाय। देलाय नैबेयाव हाबनांगौ। ओरै हाबबानो मोनगोन। मोनबाय जोंनि आबै मोननि न'खौ। हाग्रा जाजोब्बाय। दा जों ओंखारसै। आयौ हनै गोलैसैमोन आंहा। दै जाजोब्बाय नै दै जाजोब्बाय। गस्लायानो दै जाजोब्बाय। गाबनोसो नांदों। गैया मानसियानो गैया। Depan taksi, yang gede, depan taksi malah Indonesia nih. Bye bye, dengar. Tukun om dia. Ya, sudah yang satu misi ini kakak. Kasihan nih. Mau bilang Satu misi dah. जों दा साहा फुदुंहायसै। आगैखौ लानानै थांबाय आबैया बानानै। आदै दहाय खेंबाय बेनिखौ खेवाखै सिंजोंसो फांनाय ना। सफैबाय ओंखाम संग्रायाव। मा ओंख्रि दंथाय? आलु बाथोन दं। मा ओंख्रि? मा जिनिस थाय नै? मा जिनिस थाय लानोसै। आलु बाथोन। नायदो लोगोफोर। साहा लोंगासिनो नै गाइखेर साहा बिस्कुट। मा बिस्कुट होनोथाय बेखौ मिथिया। जानोसै। Good.
course. 네네네, 그게 같이 하면 Này bye. Tháng sẽ vậy. Thật đấy. Bye bye. Bye bye. Không xin thật vậy. Saya sering balik kan. Nah, bang karbai kami senubai. Kami mau nabai ada. Lagi ya. Nah, orang kai. Das ist sering dong. Ini lama lagi tak tahu. malam kan bukan malam kan biskut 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 Malam. Kalau di sekolah Malah kan? Nhớ Sophie ơi, thấy nó đi. Bữa nào bé được. Bữa nào sẽ làm mà cô. Enggak aja Sophie. Nggak usah apa sih. जों दा न'आव सफैबाय लेखा फरायनोसै आङो बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ बेवहायनो फोजोबथ'नाय जासिगोन बाय बाय